समाज प्रग्रामनि हाबाफारिखौ दैदेननाय मासिगिरि लिंहरजानाय आलासिफोर जोंनि डक्टर आरो नार्स दोङो बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोनदों। दिनै नोंथांमोननियाव नुजाथि फैनो मोनदों बेनिखाय आङो मा होनगोन दिलपालखौ जोबोद मोजां मोनदों। बे जोंनि सान्दुं गोसा खर'आव लानो गोनांखौ बेयाव हमथाना लादों अथ' मोजां बेयाव बेबायदि मोजां माहाथो मोनदों न' जोंनि बिखुङाव दिनांगौ होनबा जोंहा मा जागौमोन मिथिया। जियानो जाया आंनो बहुद बारा गोबाव समाय होनाय जायाखै प्राय 2 घन्टाल' समाय होनाय जादों। आं बेसांखिनिखौल' लानानै फोजोबनो इच्ছা खालामदों आरो नोंथांमोननियाव हाबा जायोना जाया? हाबा जायो ने? ना सोरबा हाबा जायालाफानो खारसन फैनाय? जायफ्रा हाबा जानाय बिथांमोना मिथिगोन आरो आंबो हाबा खालामना लायनायखाय मिथियो। बुंबासो लाफांबाय आं। दा मा जागोन सानसेखालि दाबसे जायगायावहाय हाबा जादों आरो हाबा जानायाव हौवा हिन्जावखौ सिगाङाव दोनबाय। जेब्ला दोनदों सियाराव बिथिं सासे दोनो अब्लानिया हाबा जानायाव जाया फाद्रि जाया हाबा होग्रा हाबा दानग्रा बेयो आस्थाम सोसिगोन आरो दा हौवाया मोजां खोमा खोनाया हिन्जावा आरो थों नाथाय हाथाया एसे गोलाव आरो बेहा सोरबा दोङोबा आंनिखौ बुंनो सानना आरो थारमाने बियो बोराबबाबो मिनिबाय थायो मिनिबाबो मिनिबाय थायो जेरैबाबो मिनिबाय थाखायो आरो बे हिन्जावा थारमाने हाथाया गोलाव खालाय ओंखायनो हिन्जावखौबो जोबोद मोजां मोनो। दानिया हाबानि समायाव जेथिया फाद्रिया आस्थाम सोनो नागिरबाय अब्लानियाथ' फाद्रिया जेखौ बुङो बेखौनो बुंनो गोनां जायो। दानिया बुंसिन आरो दिनैनिफ्राय नोंनो आंनि गोसोनि गोसोमनि गोसोम जाबाय आरो हिन्जावा बुंबाय आरो आसिखौ बख'बोहां जादों आरो बे हौवाया ओरैबादि गेजेर हमखादों आसियानो बुलायलायबाय आरो बेनिफ्राय आरो बुंदों गुबुननिख्रुइ आङो नोंखौ साबसिन नुयो मालाया गुफुरब्लाबो आङो गोसोमब्लाबो लाखाबाय खोमा खोनायालाय माने जि बोरैबा नांबाय दा जेने तेने बे आस्थाम सोनाय हाबाया जोब्बाय। दाथ' बिदायनि समाय बिदायाव थांसिगोन आरो दा बिदायाव ओरैबायदि बेम दामनांदों माने हिन्जाव गोदाना मिथिखाबाय हौवाया खोमा बेंगा बेबा मा जागोन बिमाया बुंबाय थाङाबालाय माथो आस्थाम सोजानाय नंला माने आरो गोरा हमना सोथाबनाय सिदा बुंलांबाय आरो हौवा गोदाना खोमाया मोजां खोनायाखै नायबाय थादों बेहाबो गाबहें जादों आरो देग्लाय थाङाबालाय मानसि थांबाबो जाबाय दा बाहाय गाबनाय मेगन मोदैया गजोब्बाय हायोबा दैखौ बारा लोंनांला न'हालागैया मेगन मोदै गलांबाय थागोन थारमाने बेहा सानदों आरो उदैयाव दै लोंना लानायासो बिदि गबोजोबो ना सानदों बेबायदि जादों आरो घटनाया। दानियाथ' लाना थांबाय बे माबायाव मा होनगोन हौवा लाहानाव लाना थांबाय बिखुनजोआ जोबोद मोजां मोनदों आयै आंनि बिहामजोआ मासिबां मिनि हालेले नायनो मासिबां मोजां बेबायदि बिहामजोखौ गुबुना मोनाखै होननानै बिराद दुखु जाहैदोंबाबो हाथाया रुलायबाय हाथाया गोलाव आरो मिनिनायखौनो नुदों आरो दा बे समाव मा जाखो बियो जेब्ला खाथियाव फैयो अब्लानिया बुंबायनो आरो बिस्रा खिन्थु आं बे बुंनो बावगारदों वेस्ट बेंगलनिसो बोरदोन बिमाया आरो खिन्थु जोंनि उदालगुरियावनो हाबा जादों बिमाया वेस्ट बेंगलनि आइया